खुलुमबाय लोगोफोर आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर आंनि अननाय सिबिनायखौ बावहरलायबाय। नै दिनै सानसु सांग्रां ब्लग बानायनो नागिरलायबाय लोगोफोर। ब्लगानो जाहैबाय जों हालुवा मानसिया सान्दुं अखाखौ गिनानैथ' जेबो लाब गैया, नंगौना नङा लोगोफोर? बे सान्दुङा सान्दुङैनो थाबाय थागोन, अखाया अखायैनो थाबाय थागोन, बेखौ गिनानैबो जेबो लाब गैया, नंगौना नङा लोगोफोर? मावग्राया मावग्राखा, सान्दुंबाबो अखाबाबो मावखानांगौखा। बेनिखायनो नै थांनोसैलाय, दुब्लियाव ओंखारलांनोसैलाय लोगोफोर। नै खदाल लाखाबाय, मैया हालेवबाय, सुरु जाजेनहांबाय नै दुब्लियाव जुद्ध नांनाया लोगोफोर। थांनोसैलाय दुब्लियाव जुद्ध नांहैनो। सानसु सांग्रां होननानै जिरायबाय, बेसेबा गोबाव जिरायबाय, मथा मथि 2-3 घन्टासो जिरायबाय आं गेस लायखांनानै फैखांनानै एरिखांनानै। नै दा दुब्लियाव थांनोसै नालाय, दुब्लियाव थांनायनि माबानिफ्राय सुरु खालामजेनसै आरो लोगोफोर। नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ, हानायखिनिखौ होलांबाय थागोन। बारा गोबाव मावहैया, माने बे आलि गाहाय गाहाय दङ बेखौल' दै थिखांहैगोन आरोखि लोगोफोर। मानो होनबा दै दोनाबा हाग्राया सेवनाय नङा नालाय, बे आलि थेखांहैनो नागिरदां बे गाहाय गाहाय आलिखौ। थेखांजोबनांगौबाथ' मेरला दं, खिन्थु बारा बुरजा थेखाङा, आरो दा अमानोबो गुन्दै लायबावनांगौ नालाय, बेखायनो दसेल' मावनानै फैगोन आरो। बेनो आरो लोगोफोर, सान्दुं गोसा दा मावहैनो हायो ना हाया नायलांदो। मावनो हायाबा जिरायनाय मानायफोरखौ। दाथ' दुब्लियावबो दैयाबो खम गुदुं बे लोगोफोर। अबयसे गुदुङावनो मोजां मावनो, हाग्राफ्रा थैलाजोबो सेवलाजोबो। आरो नै मैया जे आं मुलि सारहैदोंमोन ना, बेखौ आरो आं खनसे सारहैबावनोसै डाबलनो, जाहाथे माबाया खासिया मोजां जायो। बेखौनो लानानै दुंग्रा लाबावखाबाय आं। उफाय गैया मा खालामनो लोगोफोर, सान्दुंखौ सान्दुं होननानै गिनानै थाबाथ' जायाना, आरो अखाखौबो अखा होननानै गिनानै थाबाबो जाया दुब्लिनि खामानिया। बोथोराबो नेया, दिनाबो नेया, बोथोर आरो फैगासिनो दं नै फैगासिनो दं नै। गोदोनि आबै आबौनि गायनाय दिन बायदिथ' नंलाना दानिया, बयहाबो बोथोर सिगां गायग्रा। गोदोनिबालाय दा जेबो खालामा, दासो खासिया जावैनायनि लाहार फाहारमोन। खिन्थु दानि दिनाव आमसुवा बायनाय लोगो लोगो गायोना गाया लोगोफोर? गायोना? सोरबा सोरबाथ' गायबावबाय, आमसुवानि आवगायनो गायबावोसो लोगोफोर। आंहा आमसुवा बायखांनानैसो गायगोन आरोखि। दा ओंखायनो 5 बिगा गाहाम हाखौ हारसिं मानसि नालाय, आलि थेखांलाय, आलि दानलाय, आलि खोलाय, लेट जायो। ओंखायनो मैया एवबाय नालाय, दिनैथ' खामानियाव थांनाय जायाखिसै, गेस लायलाय मा लायलाय लेट जाबाय। ओंखायनो ओरैनो बेखार मानो थाबाय थानो होननानै आलि दाननो थांनो नागिरदों। आलिथ' दाना, माने आलि खर' थिखांहैनो आरोखि लोगोफोर। दा सान्दुङासो मावनो हायो ना हाया बेनोसै खोथाया। अखा हाबाबोथ' अखाखौ रायो मानसिफ्रा, सान्दुं दुंबाबो सान्दुंखौ रायो। ओंखायनो माथो होनबावनो, उफाय गैया, अखाबाबो मावखानांगौ, सान्दुंबाबो मावखानांगौ मावग्राया। नंगौना नङा लोगोफोर? अखा हाबाबो माथो गुलदुम गालदाम, आजिखालिथ' आरो गोदोनि बायदि गुलदुम गालदामखौ गियालां होननानैबो थानो हाला। आजिखालि माथो अखा खनसे हागाफानो गुलदुम गालदाम होनबाथाय नांनाय, अबेबा मोसौनाव नांदोंनो, अबेबा सैमानाव नांदों, माबा बोरमानाव नांदोंनो, अबेबा मानसिनाव नांदोंनो होननाय खोनायो। बेफोरखौ नायोबाथ' सान्दुङानो मोजां, जिराय जिराय मावबाय था। बेखायनो थांनोसै नै लोगोफोर, जिराय जिराय मावहैनोसै, बेसे बुरजा मावनो हायो देखायलांबाय थागोन लोगोफोर। नायलांबाय था, भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजिगोन माबायदि खस्थ' मावहैनांगौ सान्दुं थिखा थिखि। ओइ लोगोफोर, दुब्लियाव माथो दैयानो गानो हाया लोगोफोर, जाम्फै खर' खर'आवल' गानो हायो। ओरैबायदि सान्दुं, गानोनो हाया। दुब्लियाव रावखौबो नुहुरलाया, रावबो ओंखारलायाखै दुब्लियावनो, मालाय सान्दुंखौ गिनानै। आंहासो फैबाय। मालायफोरजों रुजुनोबो हायालै लोगोफोर, नंगौना नङा? जों सानफा बोथिफा रोगानानै जाग्राया मालायजों समान रुजुनानै मावनो हाया। ओंखायनो मालायफोर मावा मालाय मा जानो होननानै। दैयाबो गुदुंसो, गानोनो हाया लोगोफोर माथो। मोनफैबाय नै दुब्लिखौलाय, मोननायालाय। नायनोसै बेसे बुरजा मावनो हायो सान्दुङाव। आवगाय माइ मुलि सारग्रोनोसै, बिनि उनाव आलि गाहाय गाहायखौ दोंनै दोंथामसो खोनानै थांनोसै। उफाय गैया, सानफा एफा मावाबानो मा खालामनो।
नङाबाथ' जानाय नङाना फैलायबाय बोथोरा जुजिथारनोसैलाय रानख्रब रुंख्रब मोलं मोलां जालायनाय खाख्रबख्रब फुख्रबख्रब जालायनाय गोदोसो बिदि जायोमोनलै दाना बिदि जाला नंगौना नङा लोगोफोर दानिया माइखौनो गोबाव गायलाबा ट्रेक्टरजों हालेवला हालेवलि साननैजों फोजोबो थाखा गोनांफोर गायनांगौबाथ' 5 बिगाया सानसेल' नंगौना नङा लोगोफोर हाजिरा खेबसेनो 15-20 जनसो सोबाय ट्रेक्टर होबाय सानसेनो जोबो खिन्थु थाखा गैयिफोरनोबा बेनो सानथामसो नांगोन आरो फैबाय लागायथारनोसै आंबो सान्दुङावनो ओरैनोबाबो रानख्रबजोबथारथोंसै सोमलेले जालायनाय ओंखायनो मावनानै जाग्राया सान्दुंखौबाबो गिनानै गखाया अखाखौबाबो गिनानै गखाया होननानै फैबायलै लोगोफोर मावनोसै थानानैबो लाब गैया सोर होफैनो मावा दाङा जानाय नंला नायलांबाय था लोगोफोर नै गैया दुब्लिनि फिननांबाय नै बिनि थाखायनो नै सोरबा बुथारना हरबाय लस थांबायना 4-5 हाजारसो नंगौना नङा लोगोफोर गोसोमथारमोन नैलाय लोगोफोर दुब्लियाव थांबाय बेखौ बुथारदों होननाय खोनाना आरो उल्था फैफिननांबाय आं गैया आलिखौनो खोनो मोनाखिसै आलिखौनो दाननो मोनाखिसै नै देरबायमोन फानथालायबावोमोन नै दा फानोबा मेरला दाम मोनगौमोन ना लोगोफोर सालामि होनाय मा होनायनि देरबायमोन बेबा अबाव बुखो बोरमाबाथाय बिदिनोलै